दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि काशीनाथ स्वर्गियारि आफा नोंथां आरो बिथांजोंनो लोगोसे आङो मुं मुंख'जोबनो हायै नैबे जौसाङाव जिरायनानै थानाय गासै माननि आलासि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय धोरोमारि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। आरो नैबे सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे लाइमोन आरो माइनावनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन, गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गुदि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे लाइमोन आरो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बायदि बिबानाव थानाय गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारिखौ सानथामनि सम लानानै बानजाय आफादनि द्वारा खुंफुंलांनाय बे हाबाफारियाव नुवाथारि बोराइ बाथौनि सेराव गोथारै फोथारस्रांनानै संग्रिनानै जों बयनोबो बोर बान्सा बिनानै होनो हानाय मानगोनां आफादौरि नोंथांमोन आरो बे सानजा बाक्सा तामुलपुर जिल्लानि सिङावनो थानाय गासै बियाब आफादनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां गासै थान्दै आरो सिबियारि नोंथांमोन। दा दिनैनि नैबे गेवलां मेलाव आंखौबो सासे बुंथिगिरि महरै नोंथांमोननिफ्राय हांख्रायहरनाय लेखायै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिफैदों आरो बेहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना आं दिनै बाक्सा जिल्लायाव गिबि खेबै नोंथांमोननि सिगाङाव सासे बुंथिगिरि महरै बाहागो लाफैनो मोननाया बे आं गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै सानदों। मानोना गोबां सिनाय मोनै मिथियै जोंनि गोबां बिबानगिरिफोरजों गोबां दैदेनगिरिफोरजों आं सिनायज्लायनो खाबुखौ मोनफैदों। दा जियानो जाथों, आगोलनि जि बुंथिगिरि बिथांमोना गोबां बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय आरो बेहाय जोंनि बाथौनि गुबै ओंथि आरो जों धोरोमारि हिसाबै माबायदि जानांगोन बेफोरनि बेलायाव बिथांमोना रोखायै बुंलांबाय। दा आं सानदों आंनि बेलायाव बुंनांगौखौ आङो गोबां गोजौ थाखोसिम हानहरनानै बुङाब्लानो आं ओरैबायदिखौसो सावरायनो लुबैदों जे जों मोनसे जिल्ला आफाद जानानै माखासे बियाब आफादफोरखौ दैदेननो गोनां जायो आरो बे बियाब आफादनि सिङाव थानाय गामि आफादनिफ्रायसो जोङो गासै सिबियारि बा जोंनि धोरोमारि जि बिथिं बेफोरखौ जोङो फोसाबनो फेहेरनो गोनांनि बांसिन जोंनि गेजेराव दङ होननानै आं सानो। दा जियानो जाथों, दहायनि गोबां बिबुंथिगिरिफ्राबो बुंबोखादों जे जों हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जों बर'फोरा बाथौ सिबिबोदों आरो जोंनि बे सिबिनाय धोरोमा रावनिबो सोलाव नङा। बे बर' हारिनि थैजोंनो उजिबोनाय, बर' हारि जोनोम मोनजेननाय समनिफ्रायनो बियो सिबिजाबोनाय मोनसे धोरोम आरो बे धोरोमखौ जायखिजाया बर' सुबुङानो जों बर'नि धोरोम नङा होननानै रावबो दाख्रियै बुंनो हाया होननानै आगोलनि बिबुंथिगिरि बिथांमोनाबो बुंबोदों। दिनै गोबां जोंनि बर'नि गुबुन धोरोमाव बारस्लायनो गोनां जानाय, बारस्लायलांनाय सिबियारि बिथांमोननि खुगानिफ्रायबो जों मिथिनो मोनो जे जोंनि गुबै धोरोमा, बर'नि गुबै धोरोमा बाथौआनो होननानै। दा बेखौ जों बेसेबांसिम हमथानानै लाखिनानै बेसेबांसिम जोङो बेखौ फेहेरनानै फोगोमनानै जोरथाय खालामनो नांगोन आरो बेखौ माबायदि समायसार होनानै मोनसे स्र' थाखोआव लाबोनानै जोङो जोंनि सिबिनायखौ जोङो मोनसे गथा महर होनो हागोन बेखौसो जोंनि साननांगौआ। दा जों सिबिनाय बे धोरोमा जोंनि बोथोर मोनफ्रोमबो सिबिनायनि जोंनि फोरबोफ्रानो बोथोरजों सोमोन्दो गोनां। मोनसेबो फोरबो ओरैबायदि गैया जे जोंहा बोथोरजों सोमोन्दो गैया।
मानोना जों बर'फ्रा मिथिंगाखौ मोजां मोनग्रा, मिथिंगानि गासै नुथायखौनो नुनानै सोलोंनानै जोंनि गासैबो जोंनि हारिमु, जोंनि आबाद मावनाय गासैखौबो जोङो मिथिंगानिफ्रायनो सोलोंजेननाय। दिनै जोंनि बर' हारिखौ आबाद गुबै हारि होननानै बुङो। मानोना हयथ' बे बुहुमाव गिबिसिनै जों बर' हारिफ्रानो आबाद मावजेनग्रोदोंमोन। ओरैबायदिबो मोनसे जोंनि आबौ आबैमोना सल'बाथा महरै खोन्थानायखौ जों खोनाबोनो मोन्दों, जाय समाव जों उन्दै उन्दैमोन, जे गोदोलायनो फांसे बिफांनिफ्राय हायाव बेगर सिरिनानै गोदानै फांसे आरो फिन गोरलै बिफां खिलिजेननाय बेफोर नुथायखौ नुनायनि उनाव सानखांनो रोंदोंमोन जे जों नागिरनानै जोङो दोलो नाङै नाङै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव रायजो जाहैनायाव जोंहा जोंनि जानाय आदार हिसाबै जोङो जोबलांनो हमबाय। दा जुदि बेबायदिब्ला जों बेबायदि रज'योब्ला बिदिब्ला जोङो बेखौ दाबसे जायगायावनो थानानै आदार महरै जों बेखौ आबाद मावनानै जोङो न'खर खुंनो आरो रायजो जानो हागोन। बे मोनसे थासारिखौ सिन्था खालामनानै बै समाव आबाद मावनो रोंजेननायनि बाथ्राखौ जोङो आबैमोननि खुगानिफ्राय खोनाबोदोंमोन। साननानै नायोब्ला नंमारगौ बायदिबो मोनो। दा मिथिंगानि दाउमा दाउसानि गाबनाय गोदै गारांखौ लानानै आरज मेथाइ खननो, देंखो बोनो बर'फ्रा रोंदोंमोननो। अखानि खोरोमनाय दुम दुम दाम दाम ग्रोम ग्राम खोरोमनायजों खाम दामनो बिसोरो सोलोंदोंमोननो। आरो बेबायदिनो गोदै मिलौदो देंखो दाउमा दाउसानि खननाय गारांनि देंखोखौ खोनानानैनो बिसोरो सिफुंनि गारांजों मोनसे सुनो रोंदोंमोन। होमबानाय जों मिथिंगानिफ्रायनो गासैबो बिथिंखौ जों मानसि माहारिया सोलोंदों। आरो बे सोलोंनानै रोंनायखौ जोङो मा खालामदों? दिनै जोङो गावनिनो हारिनि हारिमु हिसाबै जों दिनैसिम हमथानानै लाखिबोनो हादों। आरो बेखौ जों अराय सम हमथानो नांगोन। होमब्ला जों बेखौ हमथानो थांनायाव जों गामि ओनसोलाव हाबनांगोन। गामि ओनसोलनिफ्रायनो बियो जुरिजेनबोगोन। मानोना जोङो गामियावनो थानानै रायजो जाग्रा, जोंनि न'खरनिफ्रायनो बियो सोरजि जाजेनबोग्रोनो नांगोन। जों दिनै हारिनि हारिमुखौ हमथानोब्ला, जोंनि राव थुनलाइखौ हमथानोब्ला जोङो जोंनि न'खरनिफ्रायनो जुरिजेननो नांगोन। दा बेखौसो लानानै आङो एसे सावरायनो सानदों। बारा गोबाव खालामा, हयथ' बयबो न' फारसे खें खें मोनबाय। जोंहा हिन्जाव माहारिया मोनाबिलि समाव मावनांगौ गोबां खामानि थायो। बे हिसाबै गोसोआ न' फारसेल' थांबाय थादों, बेखौ आं मिथिनानै मोनदों। दा गोबाव सम आं खालामनो सानाखै जे दिनैनि नैबे समाव आथिखालनि जि थासारि, बे थासारिखौ नोजोर होनानै आं बिखेखै बिमाफोरनि सायाव सावरायनो नागिरदों जे जों बिमाफ्रा माबायदि बिथिंजों, मा थासारिजों जों गावखौनो तागिदा होनो गोनांथि जानानै फैखो। दिनैनि जिखिनि हाल साल सोमजिगासिनो दं, सोरबिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंहा गोबां जों गावखौनो एसे सोलायबावनांगौ दं, बा मायावबा मोनसेयाव जों फोसाबजानांगौ दं। बेबायदि बेलाखौ नाहरनानै जों बिमा माहारिफ्रा गोबां मावनांगौनि हाबा दं। दा दिनै जों मोनसे धोरोमारि आफाद हिसाबै, बा जों बाथौ धोरोम सिबिग्रा हिसाबै जों बाथौ धोरोमनिफ्रायनो गोबां गियानखौ जोङो दिनै बुथुमनानै लानो हायो। दिनै मोनबा सोरजिग्रा नुवाथारि बोराइ बाथौ, जायखौ जों मानसि महरै, जिबि महरै फोथांनानै लाखिनायाव, जों सुबुं महरै, जिब महरै थांनानै थानायाव, बे बुहुमखौ सिदोबै मोनसे समायना मिथिंगा महरै फोथांनानै लाखिनायाव जोंनो मोनबा शक्तिनि गोहोनि गोनांथि दं। बे गोहो होग्रा, बे शक्तिखौ जेब्लायबो अराय सम जोंनो सानफ्रोमबो होबाय थाग्रा बे नुनो मोनै सोरबा सोरजिगिरिखौसो जोङो दिनै सिबियो। जाय मोनबानि मोनसेया गैयाब्लानो जोङो थांनानै थानो हाया। आरो बेखायनो बुंदों बे बाथौ धोरोमखौ जों बर'फ्राल' नङा, गासै माहारियानो, गासै हारियानो बेखौ सिबिनो गोनांथि दं। मानोना थांनानै थानायाव जाय मोनबा बेसादनि गोहोआ गैयाब्लानो जों थांनानै थानो हाया। बे कारनावनो जों गासैबो बाथौ धोरोमखौ सिबिनांगौनि गोनांथि दं। दा हा दै बार अर अखोरां, बे मोनबानि जों गोसोजों एसे अनुभब खालामनानै नाय, सानखांनानै नाय, मोनबानि मोनसेया गैयाब्लानो जोङो मा जानो हाया?
बे बुहुमा हयथ' सृष्टि जानाय नङामोन आरो जों थांनानैनो थानाय नङामोन। बे सिदोब बुहुमा हयथ' रानस्राव जालांगौमोन, बालाबारि जालांगौमोन। बेखायनो बुंदों बे धोरोमा गासै मुलुगनिनो मोनसे धोरोम। दा जियानो जाथों जोंनि गामि ओनसोलफ्राव मंगलबार साननि आरजखौ जोङो खोब गोगोमै हमथानानै लाखिनो नांगोन। बेहाय खोब ग्रोम ग्रोमै थांनो हानांगोन जों बिमाफ्रा आरो बेजोंनो लोगोसे जों जोंनि गथ'फोरखौ सम मोननाय समाव लांफानांगोन। बेहाय जोङो ओरैबायदि मोनसे गोसोआव खौसेथि लाबोनो हायो आरज खन्नायनि गेजेरजों, सप्तायाव खनसे नुलायनायनि गेजेरजों जोङो गावनि गोसोखौ सुस्रांनायजों लोगोसे गामिनि खौसेथि जों बयजोंबो गोरोबलायनानै थानो हानाय खेमथाखौ जोङो बुथुमनानै लानो हायो। दहायनो बेयाव जि आरज गौमा मोनसे सोलिदोंमोन, ओरैबायदि मोनसे गोसो बोगथाबनाय जाय बिथांमोना बे आरजआव बाहागो लाबाय हयथ' माबा मोनसे गावखौनो जाफुंसार मोनदों, माबा मोनसे गावखौनो मोनसे मोजां हाबायाव बाहागो लानाय बायदि बिथांमोना हयथ' मोनदों। दा जोंनि आरजनि ओंथिफोराव जिबायदि बाथ्राफोरा हाबनानै दं बेफोरो जोंखौ फोसाबनायाव गोबां थुलुंगा होयो। मोनसे आरजखौ नाय, मोजांखौ अनसायनाय गाज्रिखौ मुगैनाय साननाय होदो आफा जोंनि गोसोआ। गोसो सिग्रोम होयोना बेफोरबायदि मेथाइआ जोंनि। दा जों बेफोरबायदि मेथाइखौ खननायनि गेजेरजों गावखौ जुदि गोसो होथाबनानै, गावनि गोसो आत्माखौ जुदि जोङो गोसो होथाबनानै खनमारदोंब्ला गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिखौ जों निस्सय जों सानखांफ्लांगोन आरो बे गोरोन्थिखौ जोङो फिन गले गले मावफिननो गोसो जानाय नङा। बे मेथाइनि दारानो जोङो गाव सानथावै बाथ्रा साननायनिफ्राय हयथ' जों दोरोदगोन, बेखौ मावब्ला आं गोरोन्थि जागोन, आं मोनसे मोजां थार लामाखौ संदाननो नांगोन। दा आं बेखौ मानो बुंनो मिथिगौ ना, दिनैनि नैबे समाव ओरैबायदि खोमसि फोथायनायजों जोङो साग्लोबजालांगासिनो दं, जाय खोमसि फोथायनाया जोंनि गोरों समाजखौ बेंगुरा खालामो, जोंनि जौगानो गोनां न'फोरखौ हेंथा होयो। जाय खोमसि फोथायनायनि दारा जोंनि समाजा थेर बेथेर बेले बेजे मोनसे थासारियाव फैनो नागिरो। बैफोरबायदि खोमसि फोथायनायनिफ्राय जोङो जानगार जानो नांगोन आरो जानगार जानो हागोन जों जेब्ला थानसालियाव थांनानै खौसेयैनो जयै आरज मेथाइ खननायाव बाहागो लागोन आरो मोजां गाज्रि जाथावना जाथावै गासै बाथ्राफोरखौ जोङो बै दिनखालिनो सावरायलायनायनि गेजेरजों फोसाबनायनि दारा जों गावसोरखौ मोनसे सोद्रोम समाज, सासे आब्रुथि गोनां सोद्रोम सुबुं जोङो गावखौनो दानानै लानो हागोन। दा बेखायनो जों खोमसि फोथायनायनिफ्राय गोजान जानो नांगोन। दिनै नोंथांमोनाबो नुगासिनो दं, मिडियायावबो नुदों आरो हयथ' नोंथांमोननि ओनसोलनिफ्रायबो थांदों दिनै बेराम हामनायनि मोनसे इसारा लानानै सोरनियावबा दै लायनानै लोंफैनाय मानाय। बेखौ दिनैनि एसेबांखिनि दावगानाय मुगायाव जों बेखिनिसिम आरो मानो उनफिननानै थांफिनबावनो। दिनै बिगियाना जायखौ मोनसे खोमसि फोथायनाय होननानै फोरमान होनो नागिरो, बैफोर फारसे जों मानो फिन उनफिननानै थांबावनो, जों एसेबांखिनि दावगाखानाय मोनसे माहारिया। दा दिनै बाथौ सिबिनायनि दारानो, बाथौनि नुथायनि गेजेरजोंनो बिथांमोना दिनै बेफोरबायदि माखासे बेसादफोरखौ दैथायहरगासिनो दं। जोंनि मानसिफ्रा लोब लोब थांगासिनो दं, हामदों हामाखै बेखौबो मिन्थिया आरो जायफोरनि हामदों होननानै बुंदों बिथांमोननि बुंनायाव नोंथांमोना एसे गोसो होनानै नाय। मिडियाफोरा सोंदों बिनि आगोलाव डाक्टर ट्रिटमेन्ट खालामदों ना खालामाखैमोन, मुलि जादोंना जायाखैमोन सोंदों, जादोंमोन हामाखै होननानै बुंदों बिथांमोना। बेखौ लाबोनानै लोंफैनायनि उनाव हामदों होननानै बुंदों। नाथाय हयथ' बेखौ लाबोनानै लोंफैनायनि उनाव हामनाय आरो बै डक्टरनि ट्रिटमेन्ट खालामनाय बे समावनो हयथ' खामानि होफैदोंमोन खोमा जानो हागौ बिथांनि हामनाया। जों एसे उनफिन साफिन साननो नांगोन। खोमसि फोथायनाय फारसे जोङो थांनो नांला आरो ओरैबायदि आवसाय गोसो फारसेबो जों गावखौ दैथायहरनो नांलिया जे जेराव जों मिनिजादों। दिनै माखासे मोजां बिमा माहारियाबो सोरबा सासे सानै गाज्रि बिमा माहारिनि थाखायनो जोङो दिनै रायलाय खोमा जादों, मुगै जादों। आथिखालनि मुगायाव खारफालांनाय दोनखारलांनाया मोनसे मा जाबायनो, कालसारसो जाबायनो, बेबायदि बुंजानो हमदों। दा होनबा जों दिनै एसेबां फोसाबजानो थांगासिनो दं,
जों गावखौ फोसाबनांगौ, जों सोलायनांगौ, मोजां मोनसे हुदा, मोजां गियानफोरखौ जों सोलोंनानै लानांगौ होननानै जों दिनै गोबां मेल मिटिंफ्राव खोनाबोगासिनो दं। दिनै गोबां माहारियारि आफादफ्रा होख्राव बुंबोगासिनो दं गोदोनिफ्रायनो। दा बे सायावबो दिनैनि नैबे थासारि समाव जों मानो बे मनग्लाब जानाय मुगायाव जों मानो गावखौनो फान्दायनानै लानो थांगासिनो दं, बेखौ जों सिन्था खालामनो नांगोन। माइनाव नोंथांमोन, आं बेखौसो खावलायगोन, जोंनि मंगलबार साननि आरजनि बेलायाव जों खालि आरज खालामनायजोंल' नङा, मोजां गाज्रि जाथावनाय जाथावै माखासे बाथ्राखौ सावरायनानै जोङो फोसाबलायनाय थासारिखौ जों दानानै लानो हानो नांगोन। दिनै गामि आत्महय ग्रुप दं, भिलेज अर्गेनाइजेसन दं, बैफोराव मोजां बाथ्राफोरखौ जों सावरायनो नांगोन। जेराव जों थाखा फैसानिल' बाथ्रा सावरायनानै, थाखा फैसानि थाखायल' जोङो प्रसिडिं लिरनानै, खनसय लिरनानै टाइमखौ पास खालामालासिनो, समखौ बारहोहरालासिनो जोङो मोजां बाथ्रा फंनैसोबाबो सावरायनानै जोङो गावखौ मोनसे गठन खालामनो नाजानो नांसिगोन। ओरैबायदि उनफिन साफिन साननानै नायहरोब्ला मोनसे जों गावसोरखौनो लाजिखांथावथाव जों बिमा माहारिफ्रा, जेराव दिनै जोंनि हौवा माहारिफ्रा न'खरनि आंखाल बा न'खरनि किसुमान हाल-सालखौ नायनानै बायजोआव खामानि मावनो थाहैनो गोनां जायो। बेबायदि बेलायाव जोंनि खायफा बिमा माहारिफ्रा गावसोरखौनो साना हसिया जानला मानला गोसोजों सोलिनो नागिरनाय, सोरबाया बेखौ नुनानै एसे मोजां लामाथिं फैफिनथों नंनानै फंनैसो बाथ्रा बुंनायाव बैसोरनिसो बियो हेंथा जानानै बांसिन एक्सन लानानै बियो गाज्रि बिथिं फारसे थांनो नागिरनाय, बेफोर थासारिया जोंनि गेजेराव फैबाय थादों, जाबायबो थादों। बेबायदि जायफोर बायदि बिमाफ्रा गावनि फिसाय आरो गावनि उन्दै गथ'फोरखौ गारनानै आलानि आथानि खालामनानै न'खराव गालांबाय, बैसोर बायदि बिमाफ्रा आंनि गोसोजों फोथायो थैजासिम बिसोरो सुखु गोजोन रायजो मोनजानाय नङा। जाय हौवाजों बिसोर थांगोन, इसोराबो बिसोरखौ साव होगोन। मानोना जाय हौवाजों बियो रायजो जानो फैदोंमोन, बै समाव बियो बाथौ गुदियाव समायखिरा लादोंमोन। आसारि बिथांनि थख' बुंलांनाय, फारि बुंनाय माखासे राव बाथ्राफोरखौ बियो गावनि खुगाजों बुंनानै सिजौ गुदियाव हान्थु खारिनानै बियो समायखिरा लादोंमोन। बै समायखौ बियो बावनानै, बै समायखौ बियो नेवसिनानै गुबुन सोरबा हाग्रानि हौवाजों बियो थांफानाय, गावनि असेखौ गारनानै बियो नेवसिनानै थांनाय, बे इनायनो पाप जायो माइनावफोर। मानोना जों समाय लानानैसो जुलिनि गान्थिखौ खायो। आरो जोंनि थैजों सोरजिनाय जि फिसाफोर, बै फिसाफोरखौ जों आलानि आथानि खालामनानै गालांनायाव बे बिमाया मालाबाबो सुख सान्थि थानो हानाय नङा, बे थैजासिम असान्थि थानो गोनां जागोन। बेखायनो आं खावलायदों जोंनि माइनावफ्रा जेब्लाबो फोसाबनायनि बाथ्राखौ सावराय। जों सावरि बादालि जानायावनो जा बबेबा मोनसे समाव जों मानिबा थाखाय जुथुमनायावनो जा, जों मोजां बाथ्राखौ जेब्लाबो सावरायनो नाजा। जों पजिटिभ माइन्डजों जेब्लाबो बाथ्रा गोसोखांनो सोलों। जोङो सोरखौबा रायखोमानायनिफ्राय, माखौबा बुंखोमानायनिफ्राय जों गोजान जानानै थार बाथ्राखौ सावरायनायाव जोङो गावखौ गोसो हो। दहायनि दिनै आरज गौमानि समाव जाय बिथां बोसोनगिरिया बुंदोंमोन, आं लामा फैनानै खोनाबोगासिनो दङमोन जे जों गुबुनखौ रायखोमानाया खोब गोरलै होननानै। खोब गोरलै जों गुबुनखौ रायखोमानाया, नंगौ। आरो बिथाङा मा बुंदोंमोन, गावखौ फोसाबनो नाजानाया खोब गोब्राब, फोसाबनो हानाया खोब गोब्राब। बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो नोंथांमोना गावसोरनि गोसोजों साननानै नाय। दिनै जों सोरां जेननायनिफ्रायनो हिनजाव माहारिफ्रा बेरे फुंजायाव सिखारनानै सिथ्ला सिबस्रांनानै गावनि दिनैनि समाव सोर बबे टाइमाव बबेथिं थांगोन बयनिबो फारसे नोजोर होनानै जोङो खामानियाव मुखुब जानो गोनां जायो। जों उदां नङा माइनावफोर। आरो बे उदां नङैखौ लानानैनो जोङो गावखौ मुखुब जानानै थानानैनो जों मोजां हाबाखौ जोङो मावनो नाजानो नांगोन। नोंथांमोना हयथ' दिनै बे मेलसिम फैनायाव गोबां हामथा सिफ्ला जानो गोनां जादों। न'खराव जोङो दरजा एसे हुक मारिनानै गारबोआबा फैनो हाया, लामानि गेटखौ मारिनानै गारबोआबा फैनो हाया, खामफ्लाय गंसे आवथायनानै गारबोआब्ला, बोरमा मोसौ जोङो दोनदाल हैग्रोआब्ला, अमानो दाउनो आदार होग्रोआब्ला जों मालाबाबो न'निफ्राय ओंखारबोनो हाया। बेबायदि मुखुबनि गेजेरजोंब्लाबो जों गावखौ मोजां हाबायाव सम होनो नाजानो नांगोन। दा दिनै नोंथांमोना एसेबां गोसो हमथानानै बे समहालासे बेखिनि माइनावफ्रा दं,
आं खोब गोजोननाय मोनदों। जोंनो एसेबां बुरजा सुबुंनि गोनांथि गैया, मानोना बेयो धोरोमनिसो मेल, जोंहा बे राजनितिकनि मेल नङा। जों सानैसोजोंबो सावरायनानै जों सानैसोनो गोबां बाथ्रा फोरमायनानै जोङो बे सानैसोआनो बैहाय फोरमायहैयोब्ला बेनो जोंहा एरनानै मोनसे मोजां हाबा मावलांनो हानायनि राहा लामा जायो। दा जिखिनि माइनाव नोंथांमोना दं, नोंथांमोना जाहाथे गावनि न'खरजों लोगोसे न'खरनि गथ' गथायजों लोगोसे समाजनिबो मोजां खामानिफोरखौ मावलांनो एसे सिन्था खालामो जेन, आरो समाजाव नुजानाय गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायाव जोंनि गागिफोरजों जाहाथे लोब्बा लाफानानै खामानि मावलाङो, आं बेखौ खावलायदों। दा जोंनि जिखिनि थासारि हयथ' नोंथांमोननि बे हालामावबो सोलिगासिनो दं। दा जोंनि दावगाफुनाय लाइमोनफ्रा, जोंनि जौगाफुनाय फिसाफ्रा जोंहा मा जायो, गोसोखौ हमथानो हायैयाव मालाबा गावखौनो फोजोबनानै लानाय, गावनि गोसोखौ बुरखायनानै दोननो हायैयाव गावखौनो मोनसे गाज्रि मोनसे थासारिजों आवगायलांफ्लांनाय, बेबायदि गोबां समस्या जोंनि गेजेराव जाबाय थायो। आरो बे समस्यानि समाधानखौ जों सोर होनो हागोन? बिमाफ्रानो जों बे समस्यानि समाधानखौ होनो हागोन। दिनै गोबां गोरों गोरा गथ'फ्राबो दिनै गावखौनो फोजोबनानै लानाय बेबायदि थासारिया गोबां ओनसोलाव जागासिनो दं। मानो जादों? जों खालि फरायनायनि बेलायावल' बिसोरखौ नारसिनब्लाबो जानाय नङा, समाजारि बिथिङावबो एसे बिसोरखौ सम होनानै जोङो लाबथिंफानो हानांगोन। आरो मा, धोरोमारि बिथिङाव जोङो जुदि बिसोरखौ एसे गोसो बोगथाब होनो हायोब्ला बिसोर गोसोखौ हमथानो हानाय जायो। मानोना जोंनि धोरोमा बेखौसो फोरोंदों जे जों गोसो हमथानो हानाय, अनसायनो हानाय, निमाहा होनो हानाय गासैबो गुना जोंनि गेजेराव थानो नांगोन। होमब्ला जों धोरोमनि फारसेबो जों जोंनि फिसाफोरखौ लांफानो नांगोन। दा जुदि जों न'खरावनो जोंनि इयुन जोलैखौ माबा मोनसे गाज्रि थासारिजों थांनायखौ नुखानानैबो बा नुस'नायाव जोङो गावखौ जोङो निमाहा होनो हायै मोनसे जाथायखौ बिसोर खालामनानै लायोब्ला गोबां दुखु सहायनो गोनां जायो। आरो बे बेलायाव बेखायनो खावलायदों, जों माइनावफ्रा, बिमाफ्रा गोबां गोसो होनानै गावनि फिसानि सायाव लक्ष्यखौ लाखिनो नांगोन। जों फरायहोनो नांगोन नंगौ जोंनि गथ'फोरखौ, खिन्थु जों मा खालामनांगोन? थुनलाइनि बेलायावबो बिसोरखौ गोसो होहोनो हानांगोन, धोरोमनि बेलायाव गोसो होहोनो हानांगोन। आरो समाजनि जिखुनु हाबा, खेराइ, भज जाय समाव आरो फोरबोनि सम, बेफोरबायदि समफोरावबो जोङो बिसोरखौ एफा एफायै बोथ्रोदनानै लाबोफानो हानांगोन, जेरावखि थाहैयाथों मानो, जेब्ला बिसोरो सम मोनो। होमब्लाना मा जागोन? बिसोरो जोंनि समाजारि थासारिजों सोलिनो हानाय जागोन आरो गुबुननि किसुमान कन्डिशनखौ नुनानै बिसोर गावसोरखौनो सेन्स जानो हानाय मोनसे माइन्डा बिसोरनियाव फैगोन। बेखायनो जोंनियाव मा, बेफोरखौ जोङो फोसाबनो, सोदांनो नाजानो हानो नांगोन। आरो दा हयथ' गोबां गोलाव बुंबाय थायोब्ला नोंथांमोना थांनोबो मोनागोन। दा जोंनि गेजेराव जों धोरोमारि हिसाबै जों माइनावफ्रा न'खर फोसाबनाय, फेहेरनाय, फोगोमनाय, बे बेलायावनो जों बांसिन गोसो होनो नांगोन। जोंनि हौवा माहारिफ्रा बायजोआव थाङो, नंगौ आथिखालनि मुगायाव गोबां माइनावफ्राबो, गोबां बिमाफ्राबो गावनि न'खरनि हाल सालखौ सुफुंनो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै बेफार बानिज्य खालामनो गोनां जादों, हाजिरा मुजिरा मावनो गोनां जादों। बे बेलायावबो जों गावखौ जोङो गावनि गुबै थांखिखौ जों बावनो नाङा, गावखौ गोसो हमथानांगौखौ जों बावनो नाङा। जों जेरावखि थाहैदों, जेखौखि माव, जोंनि खुगानि राव, जोंनि गान जोम, जोंनि आखल आखुफ्रा जों मोजां जानो नांगोन। जों गावखौ जेब्लाबो फोसाबनायनि बिथिंजों जोङो सोलिनो नांगोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गुबै थांखिया जे जोंहा धोरोम फोसावनायनिल' नङा, धोरोमखौ हमथानायजों लोगोसे जोंनि बे धोरोमखौ सिबिनायजों जोंनि राव हारिमु थुनलाइ गासैखौबो जों हमथानायजों लोगोसे जोंनि समाजखौ फेहेरनाय, फोगोमनायनिसो बे गुबै थांखि। मानोना जुदि जोङो धोरोमखौ सिबिबाय थायोब्लाबो जोंनि न'खरानो थिग नङाब्ला, जोंनि समाजानो जुदि थिग नङाब्ला, सानफ्रोमबो जों जौ सेरेबजों गोदोनानै थायोब्ला, गावखौ मोजां खामानि मावनायाव जोङो खम सम होनानै गाज्रि खामानि मावनायावसो जोङो जुदि बांसिनै गावखौ सम होयोब्ला, बेबायदियाव जोङो मा, धोरोम सिबिनानैबो जेबो मुलाम्फा जानाय नङा। बेनिखायनो गिबिसिनै फोसाबजाग्रोनांगोन जोंनि न'खरा, आरो न'खरनिफ्राय समाजा, समाजनिफ्रायसो जोंनि गासै माहारिया जोंहा मा मोनसे गठन महराव फैगोन। दा बेखिनिया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। जों जुदि गावनि न'खरखौनो फेहेरनो, फोगोमनो हायोब्लासो जों समाजखौ फोथांनानै लाखिनो हागोन। दा दिनैनि बेलायाव
जौ सेरेबनि बेलायावनो जा जौ सेरेबनि बेलायावबो ओरैबायदि मोनसे हामा समस्याया मालाबा बबेबा ओनसोलाव नुजाबाय थानो नागिरो। नोंथांमोननि ओनसोलनि खोथाखौ आं गुबैयै मिथिया। दा जोङो खोब गिदिर हाबा खुङो। दा बैफोरबायदि हाबा खुंनायावबो मा जाहैयो जोंनिया बिखेखকৈ जों बाथौआरिफोरनि गेजेरावबो बेखौ नुबाय थादों आरो दा बेखौसो लुबैदों जे जोंनि गेजेराव मा जादों एसेबां निमन्त्रण खालामनानै आलासि उलासि फैयो। दा फैनायनि गेजेराव जोंनियाव मा जायो लोंग्ला जाद्लायै जोङो गथ' गथाय थानायावबो जानायनिफ्राय सिखारनो रोङै लोंनानै फेनायनि दारानो जोंनि खुगायाव राव मोजां गैयै जानला मानला रायज्लायनाय उन्दै गेदेर रावखौबो नायालासिनो बेबायदि थासारियाबो जोंनि गेजेराव जानो नागिरो। बेफोरखौ जोङो फोसाबनो नाजानो नांगोन। आरो जुदि नोंथांमोननि ओनसोलावबो न'खराव आर'ज लानाय बा सोरनिबा हाबा खेराइफ्राव आर'ज लानायनि उनाव जों धोरोमनिनो गानजों थानायनि उनाव जोङो गावखौ लोंनाय बे गाज्रि बेसाद गेफे मुवाफोरनि खाथिसिम जुदि थांनानै बिदि बाहायनाय दङब्ला बेफोरखौ जोङो फोसाबनो नाजानो नांगोन। मानोना जोङो जोंनि धोरोमखौ गुबुनजों गनायजानाय जों गावखौनो मोनसे फोसाबनाय एसेबां समायना मोनसे धोरोम बे हिसाबै जुदि जोङो सिनायथि होनो थाङोब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङाव गुबुनजों बाख्नायजानाय जानो नांगोन। गुबुनजों मुगै जाखोमानाय रायलाय खोमा जानाय नङा। जोङो मोजाङै बाख्नायजानायसो मोनसे धोरोम जानो नांगोन। दा बेखौ जों बयबो साननो नांगोन, बयबो सिन्था खालामनो नांगोन। दा दिनैनि नैबे गेवलांनायनि हाबाफारियाव जिखिनि बाथ्राजों आं नोंथांमोनखौ गोसो गोजोनग्लाय होनो नांगौमोन हयथ' आं बेखिनि फारसे आवगायजोबलांनो हायाखिसै। दा समाबो गोबां बारलांबाय बे हिसाबै हयथ' गोबां गोसो होथाबनानै खस्थ' मस्थ' एसे जिरायनानै दङ। बेखौ नोजोर होनानै आङो आंनि बुंलांनायफोराव जुदि गोरोन्थि जालांबायब्ला बा आंनि बुंनाया सोरनिबा गोसोआव नांबायब्ला बेफोरखौ आङो नोंथांमोननि सेराव निमाहा बिनायजों लोगोसे नुवाथारि बोराइ बाथौनि सेराव आङो निमाहा बिबाय आरो आसा खालामदों नोंथांमोननि न'खरनि गथ' गथायनि आरो समाजनि मोनसे मोजां जौगानाय आरो गाज्रि लामाजों जुदि थांफ्लांदोंब्ला गाज्रि थासारियाव जुदि दङब्ला मोजां मोनसे लामाजों थांनो हानायनि आरो मोजां लामाखौ संदाननानै सोलिलांनो हानायनि नुवाथारि बोराइ बाथौआ जाहाथे गोसोआव सानखांनो हानाय बयनोबो गोहो हरो। बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि नैबे बिबुंथिखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। दहाय आफा